लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बर' ब्लग चेनेलाव गुबुन मोनसे भिडिअजों बरायहरलायबाय लोगोफोर। नै आं दा अफ्रि लांना फैदों गामियाव लोगोफोर। अखा हानानै न'मानि थास'खौनो हानो मोनाखै। मैया बेलासियाव एसे हागादोंमोन ओमफ्राय रोलायबाय ओमफ्राय दिनै हालायबाय ओमफ्राय अफ्रि बायनानै लांफैदों आरो लांनो फैदों आरो दा गामियाव। लाया दहायनो बाल्थिं लानानै थांदों। लामाया नै हाब्रु जालायबाय जोंना अखा हानानै थाबायग्राया। अबस्था नाय आइ बेटलाया अफ्रि नेबाय दं आंखौ नेगासिनो नै जिरायनानै। ओमफ्राय नै आं लामाजों थांगोन आरो ओरैनो। हासिलानो दे ससे ला हाब्रु गैया ओइयाव लागोन दे आंथ'।